रुटि नादों लोगोफोरनि रुटि जानोसै एसे बाहेरनि ओंखाम जानाय उफाय गैया सम सम रुटि जानानैबो थानो गोनां जायो नै आंनिया माने गेसआ बेनो आरो नैबेनो थ' आङो बेहाय सङो आरो बिथिंजाय माने थावफोर थायो आरो नै बेबायदि आलायनानै दोननाय जायो आङो दा नै नागासिनो थ' रुटि एसे बानायदों आरो ना थ' ओंखाम सोंखाम नै बेहाय बानायो आरो रुटिखौ बानायगासिनो नै बिथिंजाय थ' बेबायदि लाखिनानै दोननाय जादों नागासिनो आङो दा बरायबाय रायजोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसे बयखौबो चेनेलावहाय जायफोरा मोजां मोनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय नैबे समावहाय आङो दा सिखारबाय आरो सिखारनानै ओरैबायदि रेडि जालायबाय थांनोसै आरोना डिउटि फारसे स' आङो दा एसे दाना बानायगासिनो आइटेम दानाखौ जानांगोन दाना जायाबाथ' थांनानै थानो हानाय नङाना दा जियानो हक आङो एसे दिन्थिलांगासिनो बिनि उनावहाय मेन टपिकआव हाबहैदिनि आरोना थ' भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना मिथिखाबाय थ' नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरोना रेडि लोगोफोर आङो दा नाखांबाय रुटिखौहाय नै थ' आङो दा बेखौ सावनोसै आरो सावनानै एसे जानोसै आरोना थ' बिदिब्ला मेन आपडेट्सआव हाबलांदिनि मेन आपडेट्सआव हाबनायनि सिगां फंनैसो बाथ्रा आङो शेयार खालामनो लादों लोगोफोर आङो जेरावनाखि दा दंफैयो बे जायगायावहाय थ' रुमनि एसे आंखाल रुमखौ माने मोननो नागिरा आरोना रुमनि बिराद अभाब आरो मोजां रुम लायोब्ला बेवहाय मोजां एमाउन्ट थाङो थ' बेनि थाखायनो बांद्राय बेबायदि फेसिलिटि थानाय रुम लानाय जायाखै आं बेबायदिनो आब्बा जाब्बा माने जाब्बा जुब्बायावनो बेबायदियावनो थानाय जायो आरोना थ' रायजोफोर उफाय गैया बाहेरावहाय बिदिनो सोलिनो गोनां जायो ओरैबायदि स्ट्रागल जायोना थ' सानो फेमिलि बा बिसिफोराहाय थ' बिदेशआव थांनानै मोजां थायाव थानो मोनदों आरो बेबायदिनो मोजाङैनो माने जानो मोनदों मोजाङैनो लोंनो मोनदों बायदिसिना बेबायदि गोबाङा साननो हागौ नाथाय बाहेराव गासैबो न'नि बायदि जाजोबादे बेखायनो गोदानै फैनो साननायफ्रा एसे माने सानै हयै आरो जायफ्रा बाहेराव थाबाय थाखानाय बिसोरबायदिफ्रासो बाहेराव थिखिनो हायो नङाबा थिखिनो हाया गोदानै फैलाबायनायफ्रा खारनो गोनां जागोन साननैयावनो नाथाय जों बेबायदिखौ मोनखानाय आरो जोंनो बेफोर जेबो नङा जों जायाब्लाबो जों थानो हायो थ' बेबायदि जों मावनो हायो आरो जोङो खस्थ'खौ जोङो सहायनो हायो थ' अलरेडि बाहेरायाव थानायफ्रा मिथिनो मोनखायो बाहेरायाव गोबां खस्थ' जायो फारसेनिफ्राय खुद गावनो बानायनांगौ गावनो जानांगौ आरो नोङो टाइमखौ नोङो होसोनो हानांगोन आरो टाइमखौ हमनो हानांगोन लेट जायोब्लाथाय खामानिया नोंना बन्द थागोन थ' अफिस टाइम टु टाइम नोङो एटेन्ड जाथारनांगोन आरोना थ' बेबायदि गोबां स्ट्रागल जायो आरो खुद गावनो गस्ला लंपेन्ट सुनाय ना थ' जोङो बेखौ बेबायदिनो हस्टेलफोर थानायनिफ्रायनो प्रेक्टिसफोरखौ जोङो मोनबोखायो आरोना जायफ्रा हस्टेलफ्रावहाय थाबोदोंमोन थ' जियानो हक गोबाङानो मिथिखायो बाहेरनि थानायफोरा माबायदि जायो ना थ' बिदिब्ला आङो बाहेरावहाय फैनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जायगायावहाय बेबायदि माने जेरावबो हाबनो हायाखै बा बेबायदि एंगेज जानानै थानो हायाखै थ' मेन्टेलिटि एसे माने प्रब्लेम फैयो बायदिसिना साननाय हनायफोरा फैबाय थायो खारन जोंनो सोरांबानो फैसा नांगौ दा बबेयाव मोनगोन ना मावनानै जोङो जानांगोन खस्थ' खालामनानै जोङो जानांगोन आरो जोङो दिनैनि दिनावहाय आसा खालामनानै थायोब्ला जानाय नङा आरो नेनानै थायोब्ला जानाय नङा जेरैबायदि गुबुन हादोरफोरा दिनै जौगागासिनो बेफोर जायगानि मानसिफोरा गोबां खामानि मावदों खस्थ' खालामदों स्ट्रागल खालामदों जोंबो फैनानै नुफैदों दिनै बिसोरबो ओरैनो मोनाखै दिनै खस्थ' खालामनानै
दिनै जौगादों बेबायदिनो टेक्न'लजियाव दिनै जौगाबाय ओरैबायदि जौगानाय टेक्न'लजियाव माने 12 घन्टा बेबायदि कम्पिउटारजोंनो थायो ओरैबायदि जौगानाय थ' लासिंसिं मोनो गुबुन जायगायाव फैनानै बेबायदि मालायनि सिङाव थानानै मावनो गावनि जायगाया दिनै बेबायदि सेपारेट स्टेट गैया दिनै जेबो गैया मालायनि आथिं सिङाव थानाय नाथाय बिसोरनि जायगाफ्रा गावसिनिनो स्टेटखा जेबो प्रब्लेम गैया गावसिनि अन लेंगुवेजजोंनो मावनो हायो खामानिफोरखौहाय नाथाय जोङो दिनै हिन्दी बेबायदिनो इंलिसफोर एफा एनै बुजियोब्लाबो जोङो मावनो हायो आरोना जेमानब्लाबो दिनै गोबां गोजान जायगायाव फैनानै जोङो फेमिलि नागारनानै मावफैनाया एथबां इजि नङा दिनै जोंनि सरकार माखासेयाना थ' गोबांथार बाथ्रा बुङो पलिटिक्सआ जेब्ला खाथि खाथि फैगोन गावनि बेनिफिटनि थाखाय बिनि उनावहाय जेब्ला मोनजागोन गावनि उदैया देरगोन देरनायनि उनावहाय जेबो गैला खबर गैला थ' खालि लुथिनायल'सो बेलेग जेबो गैया नाथाय बेकार लाइमोनफोरा जे बेबायदि हालोद जानानै दं दिनै बाहेरायाव लोब लोब एथबां खस्थ' मालायनि सिङाव थानानै थ' बेफोरखौ दिनै सेटआप खालामनांगौ जेबो माने गियानानो गैया ना थ' मा बुंनो आरो बिनि सायावहाय दा बिदिब्ला रायजोफोर जोंनिया डिउटिया बारा नङा 8 घन्टाल' आरो अफिस डिउटिसो अफिसाव खामानिया मोजां ओरैबायदि माने इजि आरोना थ' बेबायदिनो गोलाव सम थानानैबाबो मावनो हायो खामानिया जोबोद मोजां एसि रुमाव आरो बेबायदिनो एसि रुमावसो थानानै मावनांगौ आरोना थ' बेसेखिनियानो आंनि शेयार खालामनाय थाबाय दा जियानो हक मेन पइन्टआव थांगोन टपिकआवहाय जोंहा मेन टपिकआ जाहैबाय जोंनि जिथुनाखि बर'फोरा मोनसे समावहाय बेबायदि जोंहा आन्दलन खालामबोदोंमोन बे आन्दलना जाबाय बड'लेण्ड मुभमेन्ट ओरैबायदि मोनसे समाव बड'लेण्डखौ लानानै आन्दलन खालामबोबाय मा उद्देश्य लानानै मा थांखि लानानै बे आन्दलनखौ खालामदोंमोन मिथिया नाथाय जों गेजेर ससेयाव फैनानै बेखौ थुंगेनाय जोङो नुनो मोन्दों बै समाव गोबां गिदिर गिदिर खोथाफोर जों बुंनायखौ नुनो मोन्दोंमोन थ' निस्सय जाम्बा जाम्बि आइ आफा बेबायदिनो खायफा रोंनाय खायफा रोङैयानो जोंनियाव मा बांसिनानो बेबायदि बोराय बुरैफोरखौहाय बयखौबो बुथुमजोबनानै ना थ' बेबायदि आन्दलनफोरखौ सलायबोदोंमोन नंगौ आन्दलनखौ सलायदों थिगैनो दंमोन नाथाय साक्सेस जानायखौ जोङो नुनो मोनासै गेजेर ससेयाव फैनानै थुंगेफैबाय नाथाय मा थांखि लानानै मा उद्देश्य लानानै दिनै बे बड'लेण्डनि आन्दलनखौ खालामदोंमोन आरो गेजेर ससेयाव मानो बड'लेण्ड नांला जाफैखो थ' साननो गोनां जानानै फैदों थ' दा आं एसे क्लिप्सखौ होलांदिनि जोङो गोबांथार खर' माने गलायलायनानै खानाय लान्था लान्था होनानै ना थ' जोङो आन्दलन खालामनाय जोङो नुबोनो मोन्दोंमोन थ' फैयै फैयै दा मा अबस्था जाफैखो थ' आं रावनिबो सायाव जेबो बुंनो सानाखै सोरबा मिनिस्टारनिबो सायाव बुंनो सानाखै सोरबा पलिटिक्सनि फारसेबो आङो बुंनो सानाखै आरोना थ' जियानो हक आं क्लिप्सखौ होनानै होलांबाय आरो माबे समाव बड'लेण्डआ जाफुंगोन समासो खिन्थासिगोन थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों